रागा जोंबा बेयाव माइकखौ होनोसै नोंथांमोनहाबो हिन्जावा सोरबाफोर रागाफोर जोंबाय बायोबा बिदि माइकखौ बायना ला ओमफ्राय रागा जोंबाथाय माइकखौहाय खुगायाव होना हो अब्ला नोंथांनि हिन्जावा लोगो लोगो मिनिनायगोन। हेल' रायजोफोर, दिनैनि दिना 8 जानुवारि जोंनि दिनै फार्स्ट एनिभार्सारि मेरिज एनिभार्सारि आरोना लोगोफोर। बेखायनो दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय ओरैनो मेम'रिस हिसाबैहाय मोनसे फिसा ब्लग लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ लाबाय थादो। बिदिब्ला फार्स्टआव जोङो केक काटिं खालामगोन, बेनिफ्राय जोंना दिनैहाय फेमिलि पिकनिक दङ आरोना आइपवालियावहाय। दा बेयावनो जोङो थांगोन आरो दा जोङो फार्स्टआवनो केकखौ जों काट खालामना लाग्रोसै ओमफ्राय फेमिलि पिकनिकआव जों थांनोसै। दायो आङो एसे फिसा जोङो माने फार्स्ट एनिभार्सारिखाय माने एसे फिसा साजायदों आरो एसे डेक'रेट खालामदों रुमखौहाय, नोंथांमोननो शेयार खालामगासिनो दङ। ओमफ्राय केकखौबो नोंथांमोननो नायदो। दायो आङो नै देखायनो लोगोफोर, नै बेनो आरोना फिसा जानो हेपि एनिभार्सारि फार्स्ट 1 नाम्बारनि माबा नागिरदोंमोन आङो, बावबोबाय माने बङाइगाव थांनायावहाय। ओमफ्राय नैबेखौहाय अनलाइनावसो अर्डार खालामदोंमोन आङो। ओमफ्राय नै केकखौ बेयाव दोनबाय। बेनो लोगोफोर फिसासा आरोना जेने थेने देग्लाय फार्स्टखाय। आङो फार्स्ट टाइम बे डिजाइननि टप फरवार्ड केक बानायदों आरोना। बे डिजाइननि नामा टप फरवार्ड केक होनो आरो बेखौहाय। नै जोंनि जानुवारि मान्थनि हाबानि डेटआ 8मोन नालाय 8खौ आं लिरासै, हार्ट होना होबाय आरो। ओमफ्राय रस थाबाय। माबायदि नुदों लोगोफोर केकखौहाय? नोंथांमोननोबो नांगौब्ला अर्डार खालामना लानो हागोन एनिभार्सारिफोराव बिदिनो फिसा केक आरोना। दायो जोङो बेखौ काट खालामनोसै लोगोफोर सिङाव थांनानै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दे। केकखौहाय जों हानोसै लोगोफोर। Happy first anniversary to us. This our first anniversary. नांलाय खमलायनि गेजेरजों नामा? नांज्लाय खमज्लायनि गेजेरजों बोसोरसे बारग'लायबाय 1 year mission complete. आं जाग्रोनायखौहाय जानो लुबैगासिनो मोनदां। खोनाबाय ले आया बुझाखैले मोजां नङा इयो। बे मिस्ट्रिया सेस खानाया फुगारनाबो गैया ओमफ्राय शी नै केकआ अयनाय खामायदों। Happy first anniversary to us. Ma. Where is my gift? Where is my gift? Your gift. What is gift? This is your gift. And where is my gift? Yours. Này là bu của dây của con đi. Thank you. Halo. 아이폴리 피크닉 스포로 थांगासिनो दङ जोङो रायजो हकम। आङो नेगोरै ay मोसालायगारिफ्रा गावखौ गोलैबाय दा माबाफ्रा रागा जोंबा बेयाव माइकखौ होनोसै नोंथांमोनहाबो हिन्जावा सोरबाफोर रागाफोर जोंबाय बायोबा बिदि माइकखौ बायना ला ओमफ्राय रागा जोंबाथाय माइकखौहाय खुगायाव होना हो अब्ला नोंथांनि हिन्जावा लोगो लोगो मिनिनायगोन। नै दासो सौफैबाय जोङो एसे खम दोनोहाय मानसिफ्रानो। आयौ टिक्लि मा बुखो नै मा बुखो आबै बायदों आबै बायदों दा ए लाय आबै बायदों दा आबै Om deh. Này.
anniversary nih. Anniversary. Đi hôm sẽ này, đi mình siêu. Đi mình siêu. Đi nào. Dạ dạ. Sini đường bộ. À. Chắc cái này. Saya. Dạ. Ăn đúng rồi mà được. Mới được bỏ nè. Đâu đây? Nice. Bên đó cái này lên mặt thử. Hồi hôm ra cái cũng thế mà. Cứ thâu ăn mặt thử. Cái thâu là cái thâu. Thịt. Sini này ra bên đây cũng được. Đây, mình gặp sini dong. Na broiler. Cái thau luôn không vậy? Này kéo tung ra, phải bermazang, alusang, mobitor, lapa. Samram pandu dunia, sing logai nan jan sih. Mình bay lên mình chụp bay. Mình cũng mình chụp bay. Wow. Lebih chụp bay ang. Deh, berkali deh. Jangan lebih yang mana? Selamat tadi udah hashtag selamat. Kamu chụp bay đi. Sekarang hazai dong. Vô đây. Mình bay dah. Đấy. Coba coba. Ni biar mana? Wani na ye saya. Ra này bên đây xả chicken đi chào bạn. Chú xe đến nhàng. Chẳng bài đùa cái này. Sakit dari sini mah. Lu kayak sakit kan sih dah? Jigi ya. Masa apa? Apa? Terus nomor sih menang kan sakit. Jalan dia mana ke? Bye, engkau pernah nih. Saya repeat orang kasih dong nih. Mana bedot? Broiler hang naik. Bilu kang kama ha, angin terleng kali ya. Ada ni pilih kau bedot khusus bangsa tu thai na. Jalan le. Lapor. Zikru garba sih, hai na bisma punya bisma menjadi ada. Dishi. Kamu jangan sih ada nih. Madang sih kan sakit ya, sih nubai dah. San sih. Này nè. Ai à, không sao đâu. Là cậu. Mai á, Burma. Burma. Là cậu. Ini pula kau ini semua, setelah kau. Apa sende? Nanti cah. Besok ni. Là đó, sơn thế nơi này này. Anh ini terus sih nang leha. Mau dong bawa uma. Apa dong? Burma dong. Sibra? Hah? Uma dong. Boleh thang này dong. Oh này. Jaga. Mấy lần rồi. Chúng đi làm được biết mà được à? Này. Này bật cái này. Em mà ra nhớ rằng hả? Ra video. Rồi. Bây giờ vậy. Cả heo bung rồi với sợi này bắt halal được rồi. Cứ gom ra vậy đã. Hả? Bismillah. Ơi. Bismillah. Có hay một điều gì vậy? Terus. Final kasih dah bina jalan lain phải. Ayo deh. Tha bye bye. Dia nak ceklit tha bye bye. Tha bye bye. Berapa? Nang ni ada dia berapa dia? Noi, dia lah. Ini. Bye.
आरो